খাজান যতন খাজান তাকে বুকসং ত্রিপুরা হাওয়ামনো পয়লা হিস্ট্রি যে বুবাগ্রানি মাंगाया सोनामै जे सकलायमानि कुनु शासनफोर जों नुगिया मनो पयला बीजेपी नि शासन काले जों नुगुइ माखा बेलेगेन खा यगजाक कक साइबो खरां पायां दंखा बेले वाना मासिनसा ओ जरावो हाय खायै जे बुबाग्रानो hanang pinang to khagian khagia tini omtige khlayana nang khasonya omsuk jorati borok nimno rajniti khayanu ha bubugra hai borongno chin ha bubugra je bosong chungno tini ano deborma kebono rupuni kebno molsom kebno rangkol kebno darlong hnei siniri klangmani otipra hastewo 19 dofana siniri klangmani bui besang seng basa woi sak sakno seng je samani ang omti phona ang omti title ang omti go community ni samani amo sudo bubugra ni phan bai si seng tini ngei manu bubugra seng chungno judi apruno yakari rekhai jes pan situ nei seng bharat be marjar agreement khaimani khayawoi judi oti brasar oroi pore situ nei judi wansukai chini ras tabo bukha phati nei kunfa sawoi phan mai doka राजमाता सं आसके चिन बगे सामु खलाय थांगा हा बुबगरा बीर विक्रम चिन बगे जे हा खावि कलांगमानि आ हा पजे सेकजाका सब बाय ओ थंगरं बदल रकबाय दाबो जों थांसांगै जेफोर जों सामु खायै तिब्रासानि बागै बुबगरा जाया नैया करै कलम तैसिमिया मुक्ति खिगलै कलम गो थै बुथि खिगलै चिनो तिब्रासा बसंनो 19 दफा बसंनो किसासकदा हानारागै जोंनो ओ हावो कुसुं कुसुं टनि मानो हनै ब जे चाइटुमानि आमदा बिनि बुल आमदा बिनि चायांखाना बिनि आमदा चायांखाना जे तिब्रासन हामजागै निजिनि गोबांमा तंथक चाथक नंथक रंनो खिबिवै चिनो त्रिपुरा सारनो ओ त्रिपुरा नि हानि जत ताकुते बुखुसंनो मोथांनानि बागै ब जे चाइटुमानि आमदा बिनि बुल वानसुते कलाय ताकुते बुखुसं তিনি যেভাবে চিনি বসংনি বিসিংনো কেববাই চাবি মধর জাগৈ কেববাই চাবি মধর জাগৈ তিনি বুবাগ্রানো যেভাবে বরক আমতিকে সেলেং ফুনুকা অম রাজনীতি লিয়া অম রাজনীতিও ফাইলিয়া চিনি বসংসে হাইকে যে বুবাগ্রানো সেলেংমা ফুনুমানি খরকসা তো বাহারি हा बुबाग्रानो याकुंबाय उसा रखा लाथि रखा खायोगो आंबो ओ हानि बुसाङैनो आं खायोगो नरबो ओ जागानि बरंनो नरबो हानि बरंनो ओ हाना आसाय फाइनि र ओ हासा ओ हावनो नर केबा फगजने केबा सकजनाय बाहायगो हानि खरकसा बुबाग्रानो नरगमति खेयै याकुंबाय याकबाय खोक्तैबाय ओमदि खलायमांखाना बाइक खलायमां खाना नंसाखौ केबन ज्ञान करै नरगताम नाइट सुदु भाइलेंस खलायै बुबाग्रानो टेन तायै नरगि हामि मानाय बुबाग्रानो हामि सावि नरगि हामि मानाय आसु त सम्भव नंथानि आला नुहुया जे बरं निजिनि मानथाय सकथायनो साननानि बागै चाइटुगि तंफुरो नर केबें फिफा हिस्ट्री नुगि फायगेसों साबो केबेंखा चिनि तिब्रासा रं बागै जे केबें नाय खरसबा चनाय मैया चाइ मैया हामि मैया ताङै नरक बुबाग्रानो हामिया साया नरक बुबाग्रानि ओ जे गाहाम सामुं नरक हामिया साया खलायै बनो आमसिगै नासलिमुं फुनुकाना खुब लासिमाय संजाखां खायोगो ताम सानाय ताम सासिनाय चिनि तिब्रासा रक ओ चिन तिब्रासा रंनो तामु सावि जों हामि मानसिनाय तामु सावि बनोबो थांजर खलाय मानसिनाय जे बरं निजिनि तंथक साथनो याकार बायसुगै ओ तिब्रासा रंनो तंथायदे किसा कलांमानो हनै चाइटुक मातो चालिया ना बिनि आमदा बिन चालिया तामको सानाय सादे आसक इंगानो तिब्रासा रक आसक इंगानो आं खाखायमानिया politics thungu
thengin mano nini politician thengin mano o jaga buini chabi motor jama bai jebabe amtike ten tai mani amtike nasli mu phunuka asike bini putula senami nung sok nai nungi bor busa ta mungka sagari nor ta mungka bor busa da khorja nor nijini ma babu nor soma klai blemo nijini mutai soma klai nor hayogo hayrok tangbai takte buksong जों तिब्रासा थांसाङै चिन मानथाय शान्तिनि नुखाबले जों मुंसापानो सान्यो मायाखौ जों मुंसापानो सान्यो मायाखौ जतनो सानै आन्दोलन खाइसो मा फायो ताबो कमबो आन्दोलन खालाय जे किसासक हारक नारागै ओ चिन बसंनो कुसुं कुसुं तननान बागै जे चाइतुमानि आमरनो जुदि नर केबें लायखाय बाहायके एंनाय सादि बाहायके तंलायनाय आसक ngaनो वानसुया asuk ngana ni wan suya nung tini bun bini rang khoksa khongni chawe busuk hamnai ha borang ruan tini hazar rang ruan o hazar rang sal busuk nung chanai ba o rang chiming jodi nung hamjoi chori tongkhai nini bosong nini je tolari phainai nini sajak mano nini sajalang mano nini sajak sajala nini suk thairo mano bor beng thana sala 70 বছর जों যে জায়গা जों 100 বিসিং 100 दं तिनि 70 বছর 70% কমি থাকা চিনো 30% কমি নানি তা সাল বছর নানো কি ওয়ানসুক দি আমরা স্কিরি দি হামি থানা স্কিরি দি নরগা চাউই থাংনাসो ওয়ানসুকো বাইকে টঙै থানানি আমি ওয়ানসুক দি नों সবে রাজনীতি খাই दं চিন বিসিং नों রাজনীতি খাই दं আসুক ngaनि ওয়ানসুক यानो आं তাই যে খাইনাय যত তাখুতে বুকসক নরগমো বেলাই চাই সামু খাইয়া बेलेन हामलिया आं खा खायमिया बुबखाराय बरंनो माया गोनां बरंनो निनि बागै सानाय निनि बागै कापनाय निनि बागै फुं दिपर सारिक साया नोंया कारै सामु खायनाय बनकै नों अमतिखे सेलंमु फुनुका नों मा खायदा नोंबोसो हामनाय हामै जमानो सागादे हामै जमानो ताखु आं नुहैया केबा हामाना होननाय बुगरा साइसुं निजे सायानि एकारै निनि आनि बागै चिनि बागै अ हाव केसक दा हानारागै जोंनो कुसुं कुसुं कलां मानो आमस बिन साइतुं मं फियातिनि आं सजंलिया आं फेसबुक लाइव अनेक कम फायो हायफन तिनि अमा हायनुगै वासुंमाया चिन्ति ब्रासर अमतिंगान होननाय तांमा कलेखे नरो किसुन बुजिलिया नरो खायरुगलिया निजिनि जातिनि पइन्ट नरो वांगो नारना बग वान सुमालिया सुदु रां सानानि रां रोजाखाय रांनि कुलु खाब्रमनानि आम सिंगा नन तंसि हा आम सिंगा नन बागै इंसि नो रां सिंगा निनि बागै खलायदि रांनि बागै ताखुते बुसं रां न निनि बागै नन हामक्राय नन निनि हानार रिमानाय गाय खलायलायदि asuk ngana wasugya tam klaimak laike nok tam klaimak laike tini tam klaimak laike mogol mukti klayu takhuktai buksong bujidi nije ha bubakra no omtiki nor je klaimani nor je klaimani pap amri mazar sob manai bubara dukho nagjak phano saya thaija saya tabuk saya bo kemno hamya khlaidi kemno saya khlaidin saya norok kisa banjuk samuk khlaisi di takuk te buksong haike rasnitinya rasnitin faijan bagai sabu faijan manai asu bosor jeng nai phegable ha प्रत्येक इलेक्शन को थैलायो बुथारलायो हाइसरै आमदा नं हामजाक आमदा नंनि तमुसामु आमतिजा कोइ जों आलगा स्टेट नुकमानि इलेक्शन का आमति खलायपो आमति टकलायपो बुथारलायपो सकलायपो फाइगा तिरप्रो ताबो सब खलायरो सबन फानबायनर खलाय बुहि याफातामि मोनैयान ताबो इगो तिब्रासा सकलायका सबनो सक हाबो बग्रानो सानो sok हाबो बग्रानो सानो लाथि रेखा नों हाबो बग्रानो
आम तो नों सामों आम तो नों राजनीति आम तो सबके साथ सबका विकास सबका विश्वास आम तो हाँ चिनो ताकू बुक सोनम तिके जे खलाय माने माजार मानाय लुकुरग्रना नाया नों साकसांनो मानाय जे उस्तारनाय जे सकनाय तिनिया खोना ताइन जेनो फनो नों आमुनि माजारा माननाय चिनि तिप्रा मथाया चिनि बरक दफा नोनो मुंसा खायगलाक फिया नों तोरखायनो नों वासुक चिन वासुक पनो आ जरा फायगलाक नों आफोर कमर मा थाङानो नों कमर मा थाङानो ताङे आनि याक हामलि यांखा तानि याकुंगानि हामलि यांखा ताङे हिमाय हां प्रो मा वासुगानो सासलाब मागलाक ताकुक ताय बुकसं जेम तिखे तेन तायनाय जेबो एम तिखे सेलें फुनुंनाय तिब्रा सारंनो तिब्रासानि सिनिरनायसे चिनो हाबु ग्रासंनि बसं बनसे नों अमति खलायमान छिउ हायदा वासुक मालिया आसक इंगान हनि वासुक माया नरक नां वासुक माया प्लीज राजनीति खलायदि नोंनो ता खलायदि हिनसाया राजनीति जेसमान खलायदि जे हामजों खलायदि न हाबु बग्रा न किसिसा मान किसिसा बखाबाय आफानो अ हाबु बग्रा निजि साया निया कारै तिब्रासनो बाहायखाय मोथाङै कलांनानि आमसे बि नाहारमुं आ जागासिनो अंखाय बिनि केबे मुंनि बासाव हायजा केबे मानो हायजा नर हा कुनु एक जराव खरकसा रांनो चाव रांनो तालं खायै बसं मोथांनाय हिनि थांगा हा ताबु रां मानानि कुन जागा लामा करिख्या बिनि पाजि नुकजाखा बो पाजिकै रां थुमानि नुकजाखा जों जदन सायमानो जद तिब्रास सायमाका रां मानानि लामा करिख्या kai तामुका ताबो ओ रांनि कुलन खापिन पियोका बदल सलाय पियोका पुरा दल से सबायै थांसिवो आम हाय बरनो पन्जसं ताफानो पन्जसा खहायजा नों आं पन्जसा मा बायदिबा लुकु जतन सायमानो आगि जे रां मानानि चानानि तंनानि थांनानि मा माय खेबले जतनो हा आसिं नांगौ तिनि दिल्ली थानापो आसिं नांगौ तिनि अमति जागा थानापो अमति जागा मीटिंग पो रां तालांमां चिनि बसंनि चिन तिब्रासा लुकुरुंनि रां खकसे खंनिया लाख या देबो गोबां कोटि रां तालाङै बो बिन तंथक साथक पाइबायै ताबो रां बुइनथानि सानै मानलिया लुकुरो बिनि चरित्र सिनिका बिनि चरित्र सिनमानिया गुलो ताबो ताम नुकासं बुइनयाव रां मालिया के बो आलका बसं बाय कुनो एक समय सावो हा बांग्लादेशी गो बैक बिन चरण कलाई तो या तिनी साथाय कलायो कुनो एक दिन बांग्लादेशी गो बैक हनाय बांग्लादेश नि चरण कलाई तो क्या आमते निनि तिब्रासा हामक्राय आमते तिब्रासा हामक्राय नर कक साइतं आंगरो पाहाड़ी बांगाली आं बंनि कुनो अमति ग्रेचें चितिप्रा मथावो जों मथा थानजा खायना बगैसे जों सामुखाय दं चिनि मानथाय माना बगैसे जों सामुखाय दं चिनि तंथाय सेगि नाहाना बगैसे जों सामुखाय दं निनार कलायै किसा मिसा रां मानमाबाय तंथं मानमाबाय जों अरनि कुतुल गलाक प्राण थांतुन सागो थै थपसा तंसाक जों जबा खाय थानाय ग्रेटार तिब्रालायनि बागै सागो थै थपसा तंसाक आं सापिरो सागो थै थपसा तंसाक ग्रेटार तिब्रालायनि बागै सामखायनाय बुबग्रानि तला तङै सामुखायनाय बुबग्रा जिंदाबाद बुबग्रानि बागै ते केबो जुदि अमतिके खलायके आंखाय आमनि माजरा नों बमतिके मानो नों सासलाब मागलाक जलि साया ताकुते बुकसं दाबुनो खासिरक बायदि दफा मोथांजांना थाङै दङ खासि बायदि नोंनो कयफिरो नोंनियाव जे चान्दाल तमुं नों सामुं जे सित्रा तमुं याकार बायदि बुबग्रा सरन फायदि बुबग्रा चिन बागै हा तुबै दङ
बुबग्रा चीनी बागै तंगथाय तुबुई दंगो चीनी तंगथक तुबुई दंगो खासि बायदि बुबग्रा आइग्लकथुन तिब्रा मथा आइग्लकथुन वाइटे आइग्लकथुन ताई टिडब्लिउ आइग्लकथुन ताई लगी चीनी borok dopa आइग्लगि तंगथुन हामबाय फिया first and this is the last warning to all of you those I have done this kind of nonsense things